खुलुमबाय। दिनै आङो आंनि भिडिअखौ नायग्रा नोंथांमोननिसिम गोसो गोरबोजों अनसायहरनाय थाबाय। अन्नानै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलां। दिनै आं बै हौवा माहारिफोर मालायनि हिनजावखौ लानानै खारग्रा, मालायनि हिनजावखौ मेगन साग्रा हौवा माहारिफोरखौ फंनैसो बुंहरनो सानदों। गाज्रि दामोन, गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा। मालायनि हिनजावखौ लानानै खारग्रा हौवाखौ मा बुङो? बे हौवाखौथ' राबनसो बुङो। राबनासो मालायनि हिनजावखौ लानानै खारदों। रामनि हिनजावखौ सिता देबिखौ राबना लानानै खाराखै होनबा? लंकानि राजा राबना। थिग बेबायदिनो दिनैबो मोगथाङाव जोंनि संसार जानायावबो मालायनि हिनजावखौ मेगन साग्रा, मालायनि हिनजावखौ लानानै खारग्रा हौवाखौ राबन बुङो। राबन बर'नि रायखस बुङो बेखौ, रायखस। मालाय हिनजावजों हौवाजों गथ' सासे गथ' सानै लानानै दाउथु जरा बायदि संसार जानायखौ मेगन सानानै मालाय हिनजावखौ गाज्रि बुद्धि साजायनानै मोजां मोनफ्लानानै अनफ्लानानै थाखा फैसा रां दिन्थिफ्लानानै लांखारग्रा बेफोरबायदि हौवाखौ मा होननांगौ? हिनजावफ्रा ओरैनो अनजाग्रा, हिनजाव माहारिया अनजाग्रासो। बिबार, बिबारजों रुजुदों हिनजाव माहारिखौ। हिनजाव माहारिया अनजाग्रा। सोरनिबा अन्नाय मोनोबा हिनजाव माहारिया गलियो। हौवा माहारिया पुरुस जानानै साननो हानांगौ। पुरुसा माखौ बुङो? गियानि गुनि, साननो हाग्रा, अननो हाग्रा, गासिबो संसारखौनो बेंथुमनो हाग्रा। बे हौवाखौ महापुरुस बुङो। महापुरुस हौवाया मालायनि हिनजावखौ एग्राङा। रामा गावनि हिनजावखौ मुसुखा बानायनानै गावनि आसनाव, गावनि सेराव आसनाव फज'नानै रायजो खुंबाय थादोंमोन हिनजाव गैयाब्लाबो। थिग बेबायदिनो महापुरुस हौवाया रावनिबो हिनजावनि बुरखायनाय, रावनिबो हिनजावनि बायदिसिना बमब्रायनाय बरायनाय बेफोरखौ गनाया महापुरुस हौवाया। दा बेफोरबादिनो जोंनि संसार जानायावबो बेफोरबायदिनो महापुरुस जानो सोलोंनांगौ हौवाफ्राबो। मालायनि हिनजावखौ लब खालामनो नाङा, मालायनि हिनजावखौ लानानै खारनो नाङा। जेन'बा नों हिनजावखौ मोजां मोननानै लानानै खारबाय, बिनि गथ'आ मा जानांगौ? गथ'खौलाय मानोथो लानानै खारफानो हाया? हिनजावखौल' मानो लानानै खारो? गथ'खौबो लांफा, गथ'खौबो लानानै थांनांगौ। हिनजावखौल' मानो लानानै खारो? बेबायदि आखुनि हौवाखौ मा बुंनांगौ? मा बुङो बेबायदि आखुनि हौवाखौ? हिनजाव माहारिखौल' जेन'बा दायखौ हिनजावनावल'। नारसिननाय हिनजावनावबो हौवानावबो थायो बेफोरबायदि दाया। हिनजाव माहारिखौ एथ' अयनाय जेब्लाबो साननो नाङा। मोजां मोननाय, थार गोसोजों मोजां मोननाय, थार गोसोजों अननाया बेबायदि मालायनि इनाय खालामा, मालायनि हिनजावखौ जिनाहारि खालामा, मालायनि हिनजावखौ लानानै खारा। थार मोजां मोननाया, थार मोजां मोननाया अनोसो, सहायसो खालामो। बिसिनि अनलायनायखौ, बिसिनि संसारखौ आं थेर बेथेर खालामा, बेफोरबायदिसो सानो। दा बेफोरबादिनो समाजाव गुबुंले जालांनाय, लब देखायनानै हिनजावफोरनो थाखा फैसा दिन्थिनानै माबा होफ्लानानै माबा अनफ्लानानै लानानै थांनाय, लानानै थांनानैबो माथो सान्थिखौनो सुखखौनो थाहैनाय जाहैनाय, बबेबा बिदेसियाव खारनानै संसार जाहैनायखौ माथो नुनोनो मोनाखै। माथो सानसेबाबो न' होननानै होसोनानै फैफिननाङो। गावनि जोनोम जायगाखौ, गावनि जोनोम गामिखौ गारनानै सोर बबेहाय बबे रायजोआव गोजोननाय दङ? बेफोरबायदि अयनाय भाबै समाजाव सोलिलांबाय थानायफोरखौ नागारनो सोलों बयबो। थामसा खालामनानै आजां गाजां थामसा जेराव मोनो बावनो बेरायनाय, मबाइलजों मालायनि हिनजाव देलाय मालाय साबना हामना, फिसायासो देलायहोदों, बिनि फिसायासो देलायहोदों, बिनि हौवायासो गानहोदों, बिनि हौवायासो समायहोदों। सोरनि सायाव समायदों, सोरनि सायाव देलायनो मोनदों? मालायनि हिनजाव समायना नुयोब्लानो मेगन सानाय, समायना नुबानो आंनि खालामनो साननाय, बेफोर आखुआ राबननि आखुसो। बेफोरो बेफोरखौ जोङो हिनजाव माहारियाबो नुयो गोरोन्थिखौ। हिनजावफ्राबो दङ बिदिनो बारजाब बारजाब, बबे फिसाय बबे बिहाव बबे बिखुनजो बबे सोर मा सोमोन्दो जायो बेखौ मिन्थिया। हिनजावफ्राबो आजिखालिना रासिनसो जाबावबाय, ख्रां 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 देखायो। गाज्रि मोननानै लाब गैया, बेफोरबादिया गाव गावनि संसाराव बयनावबो दङ। बिमा बिफा जाबाय बयबो, बयहाबो दं बिदिया। नोंबो बै लानानै खारग्रायाबो बै खारफाग्रायाबो सासे बिमा सासे बिफा। नोंसोरबो सानसे बुजिगोन, नोंसोरबो सानसे बै जेब्ला बैसोआ दैदेनगोन, बैसोआ जेब्ला सौहैगोन, सिमना बारगोन, अब्ला नोंसोरबो बुजिहैगोन, फस्थायहैगोन। बेनिखायनो सोरनिबा बुजायनाय, सोरनिबा बादा होनायखौ खोनासंनांगौ। गावनिफ्राय देरसिन लावसिना माब्लाबाबो गावनिफ्राय उन्दैसिनखौ गाज्रि गियान होआ, मोजांखौसो बुङो। बेफोरबायदिखायनो बादा होनायखौ खोनासंनांगौ। उन्दै समाव उन्दै मेलेमाव माबेबा जिनिसखौ सानस्लाबनो हाया, बे सानस्लाबनो हायै जिनिसखौनो बुजिनांगौ। बादा होनायखौ खोनासंबानो बेयो बिनिफ्राय देरहानो हायो आरो बेफोरबायदि खैफोदनिफ्राय बासायनो हायो। दिनै आङो बांद्राय बुंला, बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नोसै। फैबाय थागोन भिडिअ'आव बुंबाय थागोन। गाज्रि दामोन। खुलुमबाय।